हराव थाब उन्दुआखायनो मोखाङाव सेथर बेरदों आरो ना आंनाव बेनिफ्राय आङो दिनैसिम माने हलिखौनो गेलेयाखै आरो ना दिनै लास्ट हलि One shift later. माइमोनखौ लोगो मोनबाय आरो ना आङो अबेनिमोनलाय नोंसोरो देन्दागारनि जोंनि बे खाथियानो जायो बारा गोजान नङा दै माने आं बाला लानो फैदोंमोन ना बेयाव बिसोरखौ लोगो मोनबाय आरो ना बेनिफ्राय हलि नै दाखालिनिफ्रायनो हलि गेलेयाखै आरो ना बेनिफ्राय Nong yang mau stu hari mana mau stu. माबे मोनसेया लेन्सनो बेनिफ्राय दिनैसो फोन जाबाय दै दाखाल बयनिफ्राय बेनिफ्राय नायनानै मिनिं ओंखारदों आरो ना दहाय फेसा बोरै दहाय फेसा फोन जाखांनानै फेसखौ नायबाथाय जालालै आंथ' नायनो हाला फ्रन्ट केमेराजों दा भिडिअ बानायगासिनो दं ना दा बिराद मिनिनो ओंखारगासिनो आरो ना दाखालिनिफ्राय फोनाखैमोन दे आङो दिनैसो आरो ना दिनै 30 तारिखआ बेनिफ्राय 27 ना 28निफ्राय जादोंमोनलाय 28निफ्राय जादोंमोन ना दिनै लास्ट नामाथाय बेनिफ्राय दाखालिनिफ्राय फोनजायाखै दिनै फोनजानानै माने एसे सेहेराखौ आलदा नुबाय आरो ना फेसखौ एसे आलदा नुनायखाय दा केमेरा नायबाथाय मिनिनो ओंखारबाय थायो